बे समाव स्टुडिअ'आव दं आं जोंग्रें नार्जारि। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा मायंपारा गामिनि थेख्ल' बसुमतारी आरो रुंसारि रेबती बसुमतारीनि फिसाजो दिपाली बसुमतारीया सासे अंगहानि एबा बेंगुरि। उन्दै समनिफ्रायनो जेबो खामानि दामानि मावनो रोङा। बिनि बैसोआ दायो 50 बोसोर बैसो जाबाय। दा बिदा रैरु बसुमतारीया खस्थ'यै हाजिरा खामला मावनानै बिनानावखौ जाहोबोगासिनो दङ। बिनिखायनो बेंगुरा बेंगुरिनि अनसुंथाइ मोनजानो लुबैदों रेबतीनि बिदा रैरु बसुमतारीया। मानोना बिसोरनि नखरखौ दिनैसिमबो 17 बोसोर बिटिसि सरकार थानाय समावबो रावबो नायसनफैयाखै एबा जेबो अनसुंथाइ मोनफेराखै। बेनिखायनो दानि बिटिआर सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनगोन होनना आसा खालामदों। बिथांमोना आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्त, बिटिआरनि सावस्रि बिफाननि सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांमोनखौ बे समाव अनसुंथाइ हरोब्ला मोजां मोनगौमोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बनफायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 9864832734। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।